गामसा मेन जाना फैदो नै आंखौ लांनो फैनाया। हेल' खुलुमबाय बयनिसिमबो, नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दिनैहाय दिंखिया भाजि नै खावसे सायखांबायानो, ओमफ्राय दायो नै सायगासिनो। दिंखिया भाजि जागोन, ओमफ्रायो मा संनाय जायो नायनोसै। दायो सायगासिनो। ओमफ्राय आंना खानायानो दाबो रानला नै, लोबनानै गिसियैनो दङ। ओमफ्राय सोरबा सोरबा बांसिनानो आंखौ बुङो आरो, नोंसा ओंखाम ओंख्रिखौ लेब्रासो जायो नामा, आगसिथिंजासो होनना सोङो आरोना। ओमफ्राय दायोबो नोंसोरो माने आंनि सायनायखौ उल्था नुदोंबो जानो हानाय। मानो होनना बुङोब्ला सेल्फि केमेरा लानानै सेल्फि केमेराजों माने भिडिअ बानायोबाथाय बिदिनो नुयो आरोना। जोंहा रावबो आगसिथिं जाया आरोना। नोंथांमोना सोरबा सोरबा बुंहरगासिनोमोन आगसिथिं जायो नामा ओंखामखौ होननानै। आगसिथिंजालाय आरो सोर जायो ओंखामखौ, नङा होमबा? आगसिथिंजा रावबो जाया। सेल्फि केमेराजों लाबाथाय बिदिनो नुखायो आरोना। नोंथांमोना बुजिनायफोरा बुजिखागोन। सोरबा सोरबा लेब्रा नुयो इदि होनो। माने केमेराया सिगांथिंजा माबा सेल्फि केमेरा लानानै थिखांबाथाय लेब्रा जानाय बायदि, लेब्रा सायनाय बायदि नुयोना। ओमफ्राय बेखौनो लेब्रा जायो नामा होननानै सोङो आरो। अ लेब्रा जायाना, सोर लेब्रा जालाबायनो गासिबो। ओं, आं रोंनाय नङाहाय, ओंखामानो खुगायावनो हाबनाय नङा इ लेब्रा जाबाथाय। आंना लेब्रा रावबो जाया, जोंहा गासिबो आगदाखियानो जायो। आरो जि बुस्थु खालामबाबो, जि सायबाबो, माबा मोनसे सायबाबो, दा नै इफोरखौ सायनायखौबो नोंथांमोना आगसिथिंजासो नुदोंबो जानो हानाय, खिन्थु सिगांनि केमेराजों लाबा इदिनो नुयो आरोना। लकडाउननि दिन, मैगंखौनो खाबाय, दिंखिया मैगंखौनो खाबाय आरो सायखांबाय। ओमफ्राय दायो सुनोसै, संनोसै पुरा बरियानो। नै दायो सुनानै एकदम साफा लाबोबाय। ओमफ्राय दायो नै संनांसिगौल', अराबो नांबाय। दिनैहाय अरदाबावनो संनो नागिरदों नै। गेस गैया। गेस सोनो मोनाखै। जोब्बाय। गेसा जोब्बाय। मालाबा मालाबा अरदाबावबो जानांगौ दे ना। अरदाबनासो गोथाव जायो। अरदाबनासो गोथाव जायो। आयौ आयौ, अखाया बोरै थांखो? ओइ नेरग्राया। र'। नांजासे गोथावा। जाबाय खोमा। दे ओं। जाबाय दे। अराबो जि ब्लाव ब्लाव नांथारबायहाय। ओइ नै गारबाया गारबाया। अ आङो मानसिया बिराद देवानि दै। आं न'आव गैया, खिन्थु नोंथांमोना बेकग्राउन्डआव नायनानै सिनायखागोन आं न'आव गैया, आं मादै मोनानावसो दङ। बिराद देवानिखा आं मानसिया। माने मा आङो मायाबो गैया, ओमफ्राय बाबाबो गैया, बिनिखायनो माने हासबेन्डआबो मोनसे जायगायाव थांनो गोनां नालाय, आंखौ माने मादै लानाव ससे दोननानै थांबाय आरो लामासिम। ओमफ्राय आं सानबाय मा बेसां मादैनि संनाय जानोना, फैबानो जाखायो संनाय। ओंखायनो आं दिनैहाय सानबाय आरो नै बेखौनो माने ओइ न' खाथियावनो दङमोन, खाबाय आरो एसे। ओमफ्राय खानानै दायो नै एवनोसै, थावाबो दुंबाय। नै सामब्राम। आरो माने मादै लाहानि न'आ जोंहानिफ्राय, आयो दैया गसरजोब्बाय। मादै लाहानि न'आ माने जोंहानिफ्राय बांद्राय गोजान नङा आरोना। रुपहि आरो सालबारि बांद्राय माने गोजान गोजान नङा आरोना। जाय जाय खाथिनिफोरा नायो नोंथांमोना मिथिखागोन, आरो गोजाननिफोराथ' मिथिनाय नंला बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारि रुपहिखौ। बांद्राय गोजान गोजान नङा आरो, ओंखायनो फैबाय थानाय जायो बिमादैफोरनि न'आव। फैयाबा दालाय लकडाउनावलाय माहाथो गोजानाव थांनो मोननो, खाथि खालायावनो फैनांसिगोन आरोना। ओं। गारिबो गाखोनो मोना। गारिबो गाखोनो मोना, जेबो गाखोनो मोना, खाथि खालायावनो फैबाय थाबाय आरो। ओमफ्राय सामब्रामा बोरो? ओं नै होनोसै आङो ना। आयौ। आरो होखा। होदो। मादैमोना गेस जोबनानै सोनो मोनथ'वाखैनो। गेस गैया, सोनो मोनाखै। थाव होखाना हो, जोंहाबो होखादो, गोथाव गोथाव जाबाय। थाव होखाया। सामसखौ मोनासै आं र'। बांद्राय होथ'आ ना दायो, माबा मा होनो नाङा बायदिबाथाय दाहरफिनसिगोन आरो, गोबाब जायोना नङाबा। नांनाय नङा। हालदैयाथ' इदि होबानो जागोन ना? हालदैया न'नि खोमा ना? न'आव गैया। बायनाय? बाजारनिफ्राय लायो। औ। अराबो संनायबो जानांगौ मालाबा मालाबा गोथाव जायोना। सुग्राया ग्रोब दैया रानो। अ होमबा दालि संनानै दिंखिया भाजि जाबाय आरो। अ। दालि दिंखिया भाजि ओमफ्राय बानलु बाथोन मोनसे देनोसै जानोसै ओमफ्राय ना। सामब्रामजों। ओं। लेस्रि आलु दिंखिया जमानो एवबाय। आलु एसे होबाय ओमफ्राय लेस्रि एसे होबाय ओमफ्राय दिंखिया। मानि थाव बरा होनांखागौ बेखौ? ओं दिंखिया भाजाखौ थाव भरा नङाबा बोरैबा मोनजायोना एसे मोजाङै जाया आरो। ओमफ्राय दा खारै होगासिनो आरो। अ खारदै होगोन नामा? अ। होजायो। दालि खेसारि नालाय। ओंखायनोथ'। अ एसे होनांगौ। न'नि दालि ना? अ न'नि दालि। सामब्राम दसे हाख'नानै हो। ओइ सामब्राम हर आंनो। र' हरबाय दं। ब्राह्मणसो एवनो हागौमोन दा बेदर माबा मोनजानायबा नांलायलै। ना मोनजानाय माबा दाउदै मोनजानायबा। नांलायालै। ओयो दोन। खोबनानै। नै मोनबाय गोथाव नुथारदोंना? दालि खारदैया मोननोसैयानो ना? नैखौ हरनोसै माबाखौ मा होनो नै गंगार दुन्दिया। सुवाखै नामा ना? सुदो, इ मा सुदो, मायो? सुदो इ गोसोम जेबो नङा दे ना। सुदो सुदो गोसोमखा। साफासो बेखौ हरनोसै आरो ना गंगार मस्लाखौ। मिथिना मिथियाबा इसोरबा? मानो मिथिया जानो मिथिगौ बुहुदानो खायसेया मिथिया खायसेया मिथियो दालिफोराव माबाफोराव होनो एकदम गोथाव जाथारो आरो। अनला ओंख्रि सबाइ। अनला ओंख्रि सबाइ ओंख्रि ओं गंगार मस्ला होबा मोदोमफबथारो ना मोनबायानो आरो ना न'नि दालि केसारि दालि ना केसारि दालि खारदै नांलाया। ओं गंगार मस्ला होनो ना जोंनियाव बेलेग बेलेगावबा मा मा होनो सबनियावबो आलदा आलदा होनो ना। लकडाउनखाय जोंहा ना सा जाया। ओं। बायनो हाया जोंहा। बायनो हाया नामा? बिराद दाम गोसा। ओं मोनबाय दे ना मोनबाय। थांदो। नैसोसो खानांगोन। ए साइडआव नैयावनो दोनजागोन बैयाव। अ इयावनो दोन। ओमफ्राय नैखौ इखौ जानना होनोसै एसे ओंखायनोथ'। आयाव जाबाय दे। मोजांहाय बाथोन देनोसै जानोसै। मोनबाय बाथोन देबाय नै जानोसै ओमफ्राय हा ओं सावदों नोङो सामब्रामखौ ओंखायनो गुदुंथार जादों। बानलुखौ माखौ होखो? गोरानानो मोदोमसोगारो ओंखायनोथ' बानलु गोरानानोथ' मोदोमो। जाबाय। बबे सियार बायलाखौ लाबोदोंमोनलाय? ओइ नै मोनसेखौ लाबोदोंमोन आं ओमफ्राय गोलैलांदो। नङा आं गोलैयाखै सियारा गोलैबाय। लाबोबायबो र'। नोंनियाबो लाबोखादो आं हारसिं जानो बायो। इनै गोलैबायमोन। आलासि फैबाव आं दोनलाय। नोंखौबो खोमाहाय। सामब्राम हानानै लाबाय ओमफ्राय नै नोंना दैया। आयौ हा। ओमफ्राय बेखिनियानो दिनै ना मा होनो? निरामिस। निरामिस माबायाना? दिंखिया लेस्रि आलु भाजि ओमफ्राय नै बाथोन ओमफ्राय दालि खारदै बेनो आरो दिनैना। नारें नांगौमोन। नारें आं नाङा संख्रिसो लाबोफानांगौमोन। अ होखादानो माथो संख्रि जानायाव एक्सपार्टथार नामा एकदम। नङा आङो ओंख्रिफोराव माने बारा गोबाब जाबा जानो हाया ओमफ्राय आङो नांगौबा नांगौ नङा खोन्थ' आं होनबाय आरो जोंहा माया मालाबा माने बिदिनो। मा होनो कारहा कारहा जानो नागिरोना, संख्रि हालदै एकदम ज्रोम नांनाय जानो नागिरो। ओमफ्राय आंहा बाराद्राय संख्रि गोबाब हालदै ज्रोम बिदिबा बोरैबा मोनो आं जानो, बोरैबा सुखुवा सुखुवा मोनो। ओमफ्राय आं नांस्लेद स्लेदबा जानो हायो, नांगौ जायोबा आं इदि लानानै जागोन आरो संख्रिखौ। बेयो नों नांगौ सामब्रामखौ? नांलाया। नाङा? आं बारा सामब्राम जानो बायो, जाबाय आंहा। जादो, जानोसै आंबो जानोसै निरामिस ओंख्रि दिनैहाय। सानफ्रामबो बबाव ना बेदर जाबाय थानो न', मालाबा मालाबा बिदिबो जानांगौ। लकडाउनाव बाजाराव जानो मोना। ओं। थेवबो जाबाय आरो बुथुमनानै दिंखियाखौनो। बिजामादैयाबो फैयासै, दायोसो फैयोनो, बेलासियावसो फैसिगोननो। फैनो बाबाय खोमा। दा बेलासियाव फैसिगोन ना। बाथोना गोथावथार जादों। गंगार दुन्दिया होदों, सामब्राम होदों, दिंखिया जा दंबावो। गावा बुरजा जाखादों। गय जानोसै मोनसे हाइजें एसे गिदिर, गयखौ बांद्राय गिदिर नाङा आंनो, फिसा। आङो बारा जाबाङा आरोना गयखौ। दिनैहाय जानोसै, फाथै गैया, हाइजेंजो गयजो। गोथाव जायो हाइजें गया। आं बांद्राय जाबाङा गयखौ, मालाबा मालाबा जायो। ओमफ्राय दिनै जालायबाय आरो नै मादै मोननाव फैनायखाय। मोजाङानो गया, आं गेसावसो होनना सानदोंमोन। फाथो खाना लांसै। जायोहाय। माथो बिजौ बुरजा। बिजौबो। फिसिनानो गैया खानायनि। दङ, जायो। मोजां मोजांखौल' लांगोन आं एसेल'। गोखा गैयाहाय। न'नि गायनाय नालाय। औ। बायनायफोरा मालाबा मालाबा। गराव जादों, महानि एवना होदों आं, ओमफ्राय दहाय जालांबाय एसे फुङाव। ओमफ्राय माजों एवो नोङो, आलुजों ना ओरैनो? आलु होआबाबो जायो, थावजों संबाय आरो थावजों एवबाय। जायोना? अ, थावजों एवना ओमफ्राय दै होना फोमोनबाय। माथो खानायनि सिनानो मोनसेबो गैया, गावा जाया। दङ बैफोरलाय, हा जाबालाय बेसे जानो सानैजोंलाय। सानैल' मानसि होनलाय। अ। बाबुआबो गैया नालाय। जाबाय खोमा। नोंहासो जाबाय ना हाबाय, बेसे बुरजा जागोन दानो? बारा जाबाङाना। ए, जाबायबालाय खारैयावबो मोजां जायो स्लब स्लब। अ, इखो खारैसो जागोन इसोर बाराबा। बेलेगावबो होबाय मैगङाव। नङा, बाराबा खारैसो जागोन इसोर इखो। ए। देनजारथार। बेलेग होबाय मैगं। ओं। बै बाजारनि बुथुवा खुदुनाफोर। बुथुमनायखौ। अ। ओमफ्राय बाराबा इसोर इ खारैखौनो जानोसै दे होनगोन इयो। ओइ गोथौआव हाबलाहाय आं। लिहरबा लिहरबाजों गिदिर इयो। नोङा, आं लिवार होननायखाय लिवारानो आंखौनो बाबाय नामा होनना सानदां। एसे लांनोसै, ओमफ्राय आंखौ दाबो लांनो फैला। थांसै, नोंखौनो नेबाय दंमोन। गामसा मेन जाना फैदों माथो दिनैलाय। गामसा मेन जाना फैदों नै आंना हासबेन्डआ, आंखौ लांनो फैनाया। गरम ना? खाथि जायगा ना, गामसा गानबासो मोजांथार नुयो आं नोंखौ। इसाना जायगाया मालाय बेसेबां मोजांखाना, स्रां स्रां। फुला बरिया रज'यो। ओं। फुलफोरा जि आराम आराम जाखायो। औवा गैयाना खाथियाव। औवाया ओइ बारि सिङावसो ना इसाना। जाबाय, साया जाबाय। आं लोंला खोमालै, मासि गरम। गाइखेर साहा आं लोंला दे। एसेल' बावबाय ओंखाम जाखांनायानो। मा ओंख्रि जानाय? ओंख्रिया दालि खारदै ओमफ्राय लेस्रि आलु दिंखिया, दिंखिया खायदोंमोन जोङो, ओमफ्राय दिंखिया आलु लेस्रि बेनो आरो ओमफ्राय बाथोन। जानाया गोथावसिन। बहा थांनो दे? खारदै ओंख्रि जानाया। खारदै। आया जोंनाबो खारदैयानो आरो होमबाबो खारदैबाबो जोंना केसारि दालि जोंनिया खारदै। मैगंसोना। नोंसिनिया मैगं सेम सेम माथो। नोंबो खारदै जाना फैदो, आंबो मादै लानाव खारदैखौनो जाबाय। खालि पाबजि पाबजि पाबजि। नेटआनो नाङाखै र', नेटवर्क। नेटपेकआ मानो गैया इलाय? नोंना दङ, आंनासो जोबां जोबां जानानै दङ। सायानो लाबोबाय दसेनो। आं लोंनो बादो, मार मार लोंनो बादो आङो। खथ' गोथावना। गोथाव गोथावबाबो लोङा आङो, इमान गरम। गरम जाया, गाइखेरा थान्दासो। थान्दा जाबाबो आं बादो लोंनो, सान्दुं गोसा। ओमफ्राय आरो इसेल' बावबाय ओंखाम जानाया। गोथाव जादों साया। गलापि नोंना नङा है, आं लोंनो बादो। गलापि सा नोंना नङा होनदो? नंगौ, आंनि नामजों एखे। नङा नङा। नंगौ। नै गलापि सा नोंना नङा नै? नंगौ नै। ए मोजाङै नुवानो ना मबाइलाव। हा गोलैबायमोन नै आंना खनथिनियावनो हदाय गोलैनाय लुथारो। थांसै ना? साहा लोंबा थांनो। थौ। लोंखांबा। आया थांथ'वा, थांसै लोंखांबासो होनदों। थांजानो गिथारदों नायलाय। थांसै, टाटा बाय बाय। थांसै जोङो नै फुरा मास्क गानबाय। ओमफ्राय आं मा लाखो? फाथो मैगं, फाथो मैगं। थांसै थांसै दे। र'।